जा समायनालै ने माय गड हाथाय जि गोजों लोगोफोर नै वाव लोगोफोर नै गोजा गोजा जालायदों बडिया माय गड दिस इज लकेल बडि हेलौ लोगोफोर खुलुमबाय नै लोगोफोर दैयानो दै स' दिनै लोगोफोर गोदान ब्लग बानायनि माने नावकाटानिफ्राय गरायसर बायहाटा साराइलाव थांगोन आरो आंनि लोगो मिथाजों मोननैसो शपिंबो खालामना लाना फैनि मा मोनबोयो मोनबोआ बायहाटा सारियावनो बाजार बाजारसोमोन नोंथांमोना नुगोन जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं बिराद गोसोम जादों मानसिया एसे दादुबो जादों नै गुफुर जादोंना हामबाय जेबो नङा लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं सानफ्रोमबो फानि एन्टारटेनमेन्ट लाबोनो नाजागासिनो दङ होमबा लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम नामा बानाजों बाना रड नामा समायना भिउ अके अब्ला लेट्स गो लोगोफोर बानपानि Oh my god. Oh shit. Wow, yeah. Oh my god. Wow. Oh shit. Oh my god. Oh my god. Perfect. Wow, लोगोफोर बानपानि माथो नै बायहाटा साराइलाव फैनायावबो बानपानि माथो नै लोगोफोर yes लोगोफोर थांबाय wow oh my god दैयानो दै बानपानि oh my god wow लोगोफोर दैयानो गोजा नै लोगोफोर दैयानो गोजा लोगोफोर नै oh my god सब दुब्लि फोथारसोमोन लोगोफोर खिन्थु बे गोदनासो जादों लोगोफोर wow लोगोफोर oh my god wow oh my god wow woohoo लोगोफोर फाइनाली नै बायहाटा साराइलाव फैनायाव माबायदि दै wow मेरुटावनो wow जों बानपानि wow लोगोफोर my god नायनो wow लोगोफोर थांगासिनो दं wow नै लोगोफोर बिलो जाजोब्बाय लोगोफोर दुब्लि फोथारमोन wah 나사드나 오마 फाइनाली सारियाली Lalu kabar dari jeng bayi tasari lo dong, finally,
Saya dapat tahu tambah Monggol tuh Udaliguri mendingan. Tambah Guwahati logoफोर Guwahati मोनगोन Guwahati. So logoफोर नै फाइनालि मोनफैबाय नै बाजार बाजार वाव लोगोफोर नै लोगोफोर नैबे रोडा जाबाय ओरैहाय गरेस्वर मोनहैगोन ओरैहाय गुवाहाटी मोनहैगोन बाजार लोगोफोर सारि शपिं मल नै लोगोफोर जा समायनालै नै अ माय गड वाव लोगोफोर नै लोगोफोर बेरायगासिनो वाव हाथाय जि गोजों लोगोफोर नै अ माय गड वाव बा मिता फिसाजोनो बेसेबां लायो नोंलाय बेसेबां गथ' फिसाफोरनि गोजासो लोगो लंपेन्टआनो वाव नै गथ' फिसाफोरनि लोगोफोर नांगौ बायदिखौनो मोनाखैलै नै गाल रक मोनबाय बेखौ लादों नों फिसाजोनि बेखौ लोगोआव नायनानैसै लोगोफोर नांगौखिनिखौनो मोनाखै सोब लेडिस मा मिथा समायगोन बियो मिथाया फिसासो दङ ना नै समायगोन मिथा समायगोन वाव नै लोगोफोर नोंथांमोना फैनो हागोन बायनोबा बायटा सारियालियाव शपिं मल लोगोफोर नांगौखिनिखौनो मोनदिया जि समायना नै सिख्लाखाया गोसोम नुदोंना लोगोफोर आङो एसे गोसोम जादोंलै लोगोफोर सानदुं गोसा होननानै गायाव थांनाय लोगोफोर वाव मा बथल इयो सिलभारनि वाव नै लोगोफोर नैफोर जाबाय नोंनि जाग्रा बुस्थु लानो हानाय आरो नै बथला दै बथल वाव दै बथल लोगोफोर दै बथल वाव नै गथ'फोरनि थाखाय गारि गान सिलाय नै मा बे लोगोफोर नाय नै अ माय गड मोजां मोनथाय मिथा नोंनो नांगौ जायो वाव मिथिया मा सुइस खालामदोंलै नैबेलाय मा मिथा बे मा ए नै लोगोफोर गरम बोथोराव लानो थाखाय नोंथांमोना इउज खालामनो हागोन नै पेन नै वाव नै ए बि सि डि जेडसिम दं आरो गथ'फोरनि थाखाय मोजां बिराद मोजां वाव मा गारि लाय लोगोफोर वाव लोगोफोर नै जिन्स लंपेन्टआ लोगोफोर नै जिन्स लंपेन्ट जिन्स लंपेन्ट जिन्स ओइ नै मिथिया मा नागिरदोंबा खोनाय मिथा मोजांथार माथो नै फैसा 225 293 एसे वा बरिया गिदिं माथो नै मिथा मा होदोंलाय मा होदों वाव लोगोफोर नै जेन्स 250% मानिया शार्ट 848 अ बुजिलाङालै लोगोफोर मा लिरो नै वाव नै लोगोफोर टि सार्ट नै 375 750 वाव बाय 1 गेट फ्री
लं शर्ट लोगोफोर लं शर्ट वाव वाव लोगोफोर मिटानि चइस वाव बडि मिटा फाइनालि नै गाननाय दार मिटाया वाव मिटा बडि वाव दे गानदों मिटा नायनि माबायदि नुदों वाव मिटा हेन्डसाम नुदों समायदों वाव लोगोफोर नै नायदो नै आंनि मिटाखौ हेन्डसाम नुदों नाइस मोजां रा लादो माबे बारा नै आंखौसो बोराय गोसोम नुदों नखाय मोजां ब्रा मोजां नै वाव ला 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 वाव लोगोफोर नै गोजा गोजा जालायदों बडिया समान खानाबो हाया बिदो वाव लकेल बडि लोगोफोर लकेल बडि वाव लोगोफोर नै बेग नायनोबा बेग वाव लोगोफोर नै सिख्लाफोरनि थाखाय देलायग्रा ओ माय गड सेन लानो फैदा सेन आफायब्रा सेन लोगोफोर सेन आं लानाय सेनानो गैया आं लानाया डेनभार्स लोगोफोर डेनभार्स आं मोनसेबो फसायासै नांगौखिनिखौनो मोनासै मोनसेबो गैया लोगोफोर वाव मोदोम गुरानो फ्रिज बाट स्क्रिबार बेसेबां मिटायो सल्लिस ना मिटायो सल्लिस ना मायो लोगोफोर जाबाय नोंथांमोननो मा बायखो दा देखायग्र' मोनसेल' जिनिस मोनबाय थ' मोदोमग्रासो लोगोफोर दाहाय थांनोसै नावकाटा लोगोफोर नै बायथा सारियालि ओरैहाय थांबा मंगलदै मोनहैगोन कालाइगाव मोनहैगोन टंलाबो थांनो हागोन ओरैहाय थांबा रङिया ओरै सिदायानो जाबाय नै गरेस्वर नै लोगोफोर गरेस्वर ओरैहाय सिदा थांब्ला गुवाहाटी लोगोफोर थांबा गरेस्वर आंनि न' नावकाटा लोगोफोर न'आव मोनफैबाय लोगोफोर न' मानि नामायावनो आनबक्सिं खालामबाय आं नै बाजार इन्डिया लोगोफोर ओमफ्राय मा लाबोदों नाय लोगोफोर मोनसेल' बुस्थु मोनदों बेयाव नैया मोदोम होग्रा ओमफ्राय नै मोननैसो लाबोबाय नैया बे मिटानि दावाइ नै ओमफ्राय नैबेबो दावाइ नै लोगोफोर बेखिनियानो आरो अब्ला लोगोफोर भिडिअखौ फोजोबबाय टाटा बाय बाय।